सार मा सार आं रैसुमैनि बिदा आंनि मुङा दिप सार आं मिथिगौ नों रैसुमैखौ मोजां मोनो आंनि बिनानावआ जोबोर उन्दै सार बियो जेबो बुजिनाय जायाखै आरो जों गोरिब न'खरनिफ्रायसो बिलं खालामो आं टेम्पुसो सालायो सार बेबायदियाव आच्छा जाबाय दे आंखौ सार बुंलाय नाङा रितु बुं आंखौ रितु होननानै गाबज्रिबानो जाबाय बाय दा बे आं नोंनि बिनानावखौ मोजां मोनाखै नोंनि बिनानावसो आंनि उन उन खारफागासिनो दं सार बिनो जानानै आं नोंनाव निमाहा बिबाय बियो जेबो बुजिनाय जाथ'वाखै सार सार नङा रितु दे जाबाय दे थांदो नानि आं खोमाजोंल' खोनानाय बाथ्राखौ फोथाया आरो मेगनजों नुनाय जाथायखौबो नंखाय साना आंनि मोखां नायनानै बुं नानि नों रितु होननाय सेंग्राखौ सिनायोना सिनायो आदा आं दिनै रितुखौ लोगो मोन्दोंमोन बियो बुंदों नों माथो जेब्लायबो सानाव बिनि उन उन थाबाय थायोनो बेखौ मोजां मोनोनो नानि नोंनि नोंदाया साख्रि मावनाय बिजनेस मावनाय मानसि नङा सासे टेम्पु ड्राइभारसो सोरनिबा गोसोखौ गोजोन होनो हानाय देरहाहोनो हानाय आंहा गोहो गैया नानि बेनिखायनो आं बुंगोन नों जायखौ मोजां मोनो आं बेनो रादाय होनो हानाय नङा जाय नोंखौ मोजां मोनो आं बेनिसो रादायखौ होनो हागोन मानि थाखाय नों मिथिगौ ना आदा नों गोरोन्थि बुजिदों रितुआ नोंनि सिगाङाव नंखाय बाथ्रा बुंदों आं रितुखौ मोजां मोना बिसो आंखौ मोजां मोनो आरो बिसो आंखौ सानफ्रोमबो लामायाव थेनानै डिस्टार्ब खालामबाय थायो आंनि समाय आदा नों बेखौ जेबो दा बुंसै आं बेखौ बुजायसिगोन अरे गोरोबखा गुरु मा नुनाय जा मा जालायखो बेसेरा बिदाया बिनानावखौ टेम्पु सालाय सालाय जाहोयो बिनानावा मालायजों रमान्टिक गेलेहैबाय थायो नों आंखौ बुं आंखौ हाजासे लाजि फोनां नाथाय आंनि बिनानावखौ जेबो दा बुं बियो नोंनि गोरोन्थि मोनदांनायसो हगाराखैया एसेबांथ' जाबायना नोङो आंनि कलार हमना लायनाय गावनि बिखुंनि जिनिरखौ गाव नुखायालाय भाइ थां नाय थां नोंनानाव मोजांनि आखलखौ मालाय सेंग्राजोंसो सब खेथिमाया लाइन मारिगासिनो दङ साला नोंखौ सानसेयाव बिगुर सिनाय गारथारगोनला बिगुरनि टेम्पुखौ देन जोसिजोबना थांनि र' है आइदि बिदि होनना मिथिनोबा जोथारामोनला बेखौ नंखाय बाथ्रा बुंनानै नोंखौ थगायनो हागोन नाथाय समाजनि नोजोराव बे गोरोन्थिनि महर बेरखांगोन प्लिज रितु नों दिनैनिफ्राय आंनि बिनानावखौ डिस्टार्ब दा खालामसै आं बिनि दुखुखौ नुबा सहायनो हानाय नङा आदा रैसुमै नों बे मानो होआखो थुदो न'आव नोंनि बिनानावखौ मोजां मोनग्रा मानसिखौ नों जुदि बुनो हायोब्ला नोंनि बिनानावखौ गाज्रि मोनग्रा मानसिखौ नों बुथारगोनबो नामा मा आदा नों आंखौ निमाहा होदो आं नोंखौ गिनानै थार बाथ्राखौ लाखोमादोंमोन आं रितुखौ मोजां मोनो आदा आरो रितुआबो आंखौ मोजां मोनो नंखाय दिनै गुबुनखौ गोरोन्थि साननायावनो बे गोरोन्थिया नैबे दिपनावसो नांबाय से लाजिनाय मोनो गावखौनो गाव आंखौ निमाहा होदो रितु आं जोंनि मोजां मोनलायनायखौ आदानि सिगाङाव फोरमायनो हायासै बिदि नङा रैसुमै गाबनो नाङा आंबोथ' फोरमायनो हायोमोन थां रैसुमै आदाजों मोजां रायलायखा नङाबा बियो जोंखौ दुखु मोनो आदा आंखौ निमाहा होदो आं नोंखौ दुखु जानाय नुबा सहायनो हानाय नङा नोंनो आंनि आइ आफा गैयि समनिफ्रायनो दिनैसिम नोंनि अननायावनो थांनानै दं
दिनैबो आं नोंनि अननाय नङाबा थांना थानो हानाय नङा नों आंदो रायज्लाय आदा आंदो रायज्लाय आं दिनैनिफ्राय रितुखौ बावलांनोसै आदा ओइ सोरखौ बावनो सोरखौ बावनो साला बियो आंनि सिगाङाव नंखाय बाथ्रा बुंदों एसे मोजां सोंनायावबो बे बैनाय रितुआ आंनो खिथायाखैमोन आंनि बिनानावखौ बियो आंनि सिगाङाव मोजां मोना बुंदों साला दाना गावबोसो मोजां मोनो जाबायना बियो आंनि बिनानावखौ आदा जाम्बि सानो नामा नोंनि नोंदाया नोंखौ रागा जोंदों होननानै नोंखौ आं रागा जोंबाबो आं आंनि बिनानावखौ रागा जोंनो हाया आंहाथ' मोनसे प्रब्लेमा जोबनानै फैबाय र' मा प्रब्लेम आदा बिनानाव खान्द्रिखौ गुबुननो बिलाइ हरनो हासिगोनथ' इस माखौबा बाजैनि मोखां नुग्रोआबा हाबा जाग्रा माथो आं जायाबा गबगन नै नोंनि नोंदाया थांनोसैसो बिहाव बिखुनजोजों हाबानि कालार दाननो बारा लेक्सार होनाङा आरो बोरो टेम्प'आ बहा गारबोखो ए बावनासो आङो लामा ससेयाव गाज्रि जादोंमोन मेकारसो थिनहरदोंमोन आङो गैला हारसिं जाबाय बियो थाथ' जोंहा ए मानसियानो जा बावसोखा नै मनाया आरो खोनासंलाय दिनै थाब फै दे जेरावबो हाबबोनो नाङा आं देहाखौ मोजां मोनथाराखै डिउटिनि खामानिखौ उन समाव मावनो हागोन जागोन दे मा मुंमोनलाय सोरनिया फैनो गोनां फिउचार किंनिया ए माखौबा जालायबाय बेना बे फंसे बाथ्राखौनो सानफ्रोमबो बुंबाय थानोसै नों सिगाङावनो डिसकासन खालामना लायाब्ला उनाव फिजार जाया होमबा बांद्रायबाय नोंना थांदो थाब फै दे हारसिं थाबाय थानो बोरैबा मोनो आं दे जागोन दे नोंनि नोंबोना नोंनि नोंनानावखौ देहा गाज्रिखौ नुबाय ओंखारजोबबायलै मा हस्पिटालाव नङाबा नोंनि नोंनानावा थैगोनबो Resumai Gumai masa aku Majana Baru Resumai Ari minum baru Bung Mana baru mau bilang ni Ada Makanan jadi be Resumai Mana budung bikau Resumai Nang moजाङै dंना बिनानाव मेगनजों नुनाया मालाबाबो नंखाय फोरमाया दाथ' मेगनजों नुबाय मोजाङै दंथ' सोर पारमिसन होआ आंनि फिसायखौ बुनो आंखौ बै आं नोंनिफ्राय जेबो फिननाय लुगैया मेगनजों जा नुदों बेनो फिननाय माबायदि बिदा नोङो गावनि बिबोनांखौनो अनसिगां सानालासिनो आखाइ होनाय खाथियाव गसंनानै बिदा होनना लानो लाजिनाय मोनो आं ओंखारलांदों आंनि न'खरनिफ्राय आरो बे न'खराव सोरबा बिनानाव दं होननानै माब्लाबाबो आगान दाफै रेसुमै नों सिरि थाथ'नाय Khwmsi
आं नोंनि मा दाय मावदोंमोन आं नोंनि माबाफोर गोरोन्थि मावदोंब्ला आंखौ सोबा आं नोंखौ जेबो खालामा नाथाय आंनि बिनानाव आरो बैनायखौ लानानै नों खेला गेलेनो दा सान बिनानावजों लोगोसे बिनि गोरबोआव सासे खुदिया दङ आं दाय मावदों आं गोरोन्थि मावदों नाथाय बे गथ'आथ' जेबो दायनिगिरि नङा बे बिनानावाबोथ' जेबो दायनिगिरि नङा आबायना लाइन पार बै समनि खेथ्रखौ खारफिनसाया दिनैसो जाफुंसिगोन नैबे फालोजों थाबै नानि जुथाखौ हगारनो नङाबा नोंनि बिनानावजों लोगोसे फैनो गोनां खुदियाखौ खोमाना लानांगोन नेक्स्ट लेभेल दानिया आं नोंखौ सोबागोन बुं नों सोबा जागोन जाया नङाबा नोंनि नोंनानावखौ आं बुंनो ना नों आंखौ जा खालाम गोसो खालाम नाथाय प्लिज आंनि बिनानावखौ जेबो दा बुं सोबा आंखौ बुं आंखौ नाथाय नोंखौ जेबो खालामा जेला बार हो मोनथिनानैबो बेफोर बाथ्राखौ नोंनि सिगाङाव लाखुमानानै दोनदोंमोन बेयाव नोंनि नोंबोनांनि जेबो दाय गैया आदा बाथ्रायाथ' फिसायैनो गिदिरमोनलै रितु भाई देलाय बाथ्राखौ बुंग्रोलाय मा फिसायैनो गिदिर बाथ्रा बे माने नोंसाखौ मोनसे एसे फिसा हिसाब थिसाबनि आदाय खालामनो गोनां दंमोन बेखौलाय गुमुरजोंसो सावरायनांगोन नों माने बेयाव नोंनोसो हेल्प नांगौ आंनो बे हिसाबा नंगौमोन खिथेर ओंखारफिननायनिसो खिथेर औ खिथेर हाब आंनि गुमैनि बिरुद्ध जानानै नोंखौलाय आंलाय बोरै हेफाजाब होनांगौ जाखो नोंखौ लोगो साननासो खिथाबायलै आं भाई नङाबा खिथायालासिनोबो बे खामानिखौ मावनो हागौमोन आं नों मिन्थियै बायदि सिरिल' था जि मावनांगौ आं दं नों जेबो खालामथारनानै फंबाय नों मिथियै बायदि सिरिल' था खोनासं डेभिड बे बेलायाव आं नोंखौ हेफाजाब खालामनो हानाय नङा माने बियो आंनि असे गुमै खालि आं बेखौल' बुंगोन आं खैफोदाव गोलैब्लाबो आंनि हिन्जाव आरो गुमैया जेबो जानो मोननाय नङा गुमै आरो रैसुमिखौ जोबोद अनो बेनि दुखुखौ गुमैया नायनो हाया आरो आंबो रैसुमिनि दुखुखौ नायनो हाया शी इज माय लाइफ नोंसोरनि गेजेराव जेबो जाया आरो बे बाथ्राखौ रैसुमिनोबो खोन्थानाङा आंखौ निमाहा हो आदा दिनै नोंनि बिनानावानो नोंनि सुथुरसो जाबाय आंखौ निमाहा हो आदा ओइ जाम्बि नों मानो गाबदों नों गाबदो नाङा बिदि गाबोबा नोंनि गोरबोआव थानाय फागिनाबो गाबगोन नों बेखौ गाबहोनाङा बुं आदा नोंखौ मानो बिसोर बिदि खालामदों खोनासंनानि सानसेखालि आं जेब्ला लामाजों थांबाय दंमोन अब्ला एसेबां रिक्स लानानै मालखौ लाबोयो आं साला मालखौ बिहरनानै रिसिभ खालामा दा आंनि मालखौ मा खालामनांगौ ओद साला दानना सरबावबाय मा खालामनांगौ दाना आंलाय सासे मानसि फैदो र' बेखौनो खायदा बोरै खालामनांसिगोन आं ओइ बाबु ओरै फैलाय आंखौ होनदों ना औ नोंखौनो होनदों ओरै फै मामोनलै आदा होद साला फंसे बाथ्राखौनो एसे गोबावनो जायालै आंजों
नोंनि बे टटलाखौ आं मोजां खालामनो हागोनथ'। बेनि थाखाय आं मुलि लाबोखादों। फैसा दं नोंनाव फैसा? हा मारगोन ना आदा फैसा हाजारसे दंखायो आंनाव। र' बिदिब्ला र' फैसा हरग्रा फैसाया न' मुलिया ला। मा मुलि होनोलै आदा बेखौ? द्राग्स होनोलै फंबाय, द्राग्स। द्राग्स होयो होनबा आं जायालै। आङो मोनथिखागौ, आइया आंनो खोथादों द्राग्स जायोब्ला फेनो आरो उनाव बेमार जानाबो थैयोनो। आं जाया बेखौ। जालै फंबाय, जा जेबो जाया, जादो फंबाय जादो। आं बेखौ जायालै, आं जाया आं जाया। जेबो जायालै फंबाय, जादो नों जा फंबाय जा। एख' जाया फंबाय जा। एख' जायालै फंबाय, जालै जा फंबाय जा। जेबो जायालै जा फंबाय जा। मा बेलाय द्राग्स? सासे मानसिखौ जर जबरदस्ति खालामनानै नों द्राग्स लानो नागिरदों? र' नोंखौ पुलिसनो फन खालामनि। ओइ, बबेनि पुलिसनो फन खालाम नोंलाय? हेल' सार। आदा, दिनैनिफ्राय गुबुना जेखि गाज्रि खामानि मावाथों मानो नों हेंथा दाहोसै। गाज्रिया गाज्रियानोखा, नों सानसेल'सो नुगोन। नाथाय बिसोर बे खामानिखौ गावनि आंगो होननासो मावो। मानसिनि जिउआ बिब्दिनो, सोरबा गाज्रि मावो, सोरबा मोजां खामानि मावो, नाथाय गोमानायनि उनाव फारागा एखेयानो। जों बेसेबां सान थांना थागोन बे गोनांथि नङा, नाथाय बे थांनानै थानाय समाव जों बेसेबां मोजां खामानि मावलांनो हागोन बेसो गोनांथि। नोंनाव मोजां जाग्रोदो नानि, थौदो आं नोंखौ दोनलांनोसै।